देग्लाय बैसागोआवनो दुम फेरेरे। दाखालि फागुन दानाव नोंनि मोदोमफ्रुफ्रु बिउटि पार्लाराव अहाया मासाज खालामजानाया खामिहारायाव रैदुबदुब आसिजों खुरजेर खालामजानाया फाग्लासो इनायनो गाहामथार मोनदोंमोन। आं मिसिबथाबना देहाखौ गथायदोंमोन। बिखा फोनां नोंबो मासाज खालामदोंमोन। जेनेबा बिबारे एमावसो सानैबो दङमोन। सिमांफुरियाव मौसुमि बारनि सिबखननायाव गोदोना देमग्लाय जरासे हांसो राजाया बिरबायदोंमोन। नोंनि गन्थंजों गनाय स' हांआ आंनि दोंनैसो खोमोनदारिखौ फोरलाब बिरहोनाया गोरबोखौ आइखां बायखां जाहोदोंमोन। सैथ्र थांगौब्ला बैसागु फैगौब्ला हाथासि गोसोआ उरां फारां नेनानै थादोंमोन। सान्दुंनि बिदुंजों लाहा आवलिनाय बायदि आंनि रागथिथि सोलेराल' रुइलाङाखै, थबसिजों लोगोसे साबा फिसाखौ आं बावगारासै। दै बालथिंसे खावब्लानो फेस जाग्रा बोराइया 20 बोसोरनि सेंग्रा जाथि बादि जाथारदोंसै। नोंबोथ' एसेल' समायना नंखाया फाग्लिया। सानै फिसानि बिमाब्लाबो फिसाइ गोनां बायदि नुखाया। बिखायाव नायबोला फागुन मोनलायलायो। खावलाय बिलिरबोला दुफां नांलायो। मेगनाव नायबोला बैसागु बावगोमायो। हाबाब सानफ्लांबायसै 10 बोसोरसो गदायै मानो हाबा जायाखिसैलै आं। सयथिबो देग्लाय बारदै सिख्लाया इनायनो बायदेमग्लाय सिदेमग्लाय जासोगारदों। दाउ खौवौआबो गारां सोमाव देंखो बोदों। गोरलै बिलाइया खर' थिखं बरायदों। हाबाब रंजालि बैसागु, नों फैमारबायसो आंनि नैथि खोन्दोखौ जाफुंहोनो, गोजाम गलाखौ नागारना गोदान गला लुखांहोनो। सिंखावरिनि खोमाजों खोमा बुंनाय बादि देग्लाय बैसागोआवनो दुम फेरेरे खालाममारनो।